साला सैमा बांग्रा सुवा दाबो आखाइ एगाराखैना हो दाबो आखाइ नोंनि आथिं नोंनि जाबाय थानाय मोनदों नामा आखाइ आथिं बिबु सिबु सब जमा खालामजोबगोन र' आं नैला लागाव अमाराजा मा मोनदों नों हो सिरिथा नों एकदम सिरिथा बै खनाथिं थांनानै सिरि सिरि गसंना थाय थां ओमफ्राय अमाराजा साला आंखौलाय मानो जोदों नों आच्छा जोनायल' नुदों नोङो जोख्रुबावगोन जां नै मानसिल' खलथा गाज्रिसो नामाब्रा खर'आल' गाज्रि नङा आंना गासिबो गाज्रि आंना आखाइ आथिं मिथिबाय अमाराजा नोंहा बेखौ बुनो जेबो मोन्थाय गैया मिथिबाय आच्छा नों फोरोंगोन आंहा मोन्थाय दंना गैगोना गैया औ जेबो मोन्थाय गैला नोंहा आंनि सायाव आरो नोंजों आंजों दिनै बे जेबो सोमोन्दो गैया मिथिबाय आच्छा बिदिसो होमबा अब नोंनि थाखायनो जादों नोंखौ आं दिनै गारनायाव गैयालै मा मोनबाय थादोंब्रा बेलाय दिनै आं नोंनि चेप्टारखौनो क्ल'ज खालामगोन आं बमरमा अमाराजाखौ हमथाबायना ओइ बुलायनोलै जेबो नङा बुलायथों नारजि बुदां हमथाबायना आं मा खालामनो दे बुं बुलाय नारजि बुदां मानो सोंबाय थाखो हमथाय थां नोंसो आंखौ बुबाय थादोंना र'लै आंबो नोंखौ देखायनो टपिकआ मा बुस्थु आलाय अमाराजा आंजों नांग्रा नों हा साला सुवा सैमा बांग्रा नों आंनि सनसुलन जाबाय नोंखौ गारालां जाबाय दे अमाराजा जाबाय बुलायबाथाय बांद्राय खोथाफोरा गाज्रिसो जालांबावगोन दा नुवाखै नारजि बुदां टफिरानि आखला बांद्रायबाय साला टफि सिङावबा खानाय दंना गैगोना गैया बिश्वासो गैलायलां आं बेखौ आंनि सनसुलआव जादों बियो आंनि सनसुलआव दा आं मारै हासुनांगौ आंनि सुसुआव जानायखौसो नों दाय जाबावदों नों खिथुआवबो जोगोन आं खि ओंखारनो हायि बायदि जाबाय टफिराम आरो अमाराजा सोरबा सासे ज' जेनदो दा बुलायनानैलाय मा मोनो नोंसोरलाय हा बुलायनानै ना नोंसोरो गावखौनो देरहानाय बायदि मोनगोन हा सोरबा जखम जागोन सोरबा नोरजिया जानानै थागोन बुलायलायबाथाय बेयाव सानैनिबो लस दं मिथिबाय बुलायलायनिफ्राय रायलायलायना नोंसोर रायलायनानै सल्भ खालाम खालि बुलायनानैलाय मा सोर सासेया मा जौगादोंब्रा फै थांनोसै बेयाव थाबाय थाबा दा दावरावसो बारा जागोन साला अमाराजा खर' गोबोरखि गोनां साला बयनोबो खाजालायनो हो आंहा मोसादोंसो दा रंजादोंसो दा बेवहाय नोंहालाय मा बाल जादों टफिराम साला दावखाजों खिला जानाय बेनिखायनो टपिक गानबाय थायो साला नोङो हा आंनि गार्लफ्रेन्डखौसो मोनदों नों मोसानायाव आंनि गार्लफ्रेन्डासो मोन नामा सासेल'मोन नामा हिनजाव आरो बेलेग सिख्ला गैबावलामोन नामा अमाराजा थुदे थांनोसै ना मानो बुलायबाय थाखो सिलायथे साला मालिनि हौवा सेख'ना लानो नागिरग्रा नोंखौ दा खानायखौनो फुजोबनो हागोन आं अमाराजा नाय आंखौ बुनो नागिरदों मा जालाय हिनजावफोर नांलायनायाव आहा जेबो इन्टारेस्ट गैया आंहा गावनो मा जानानै दं नालायथि ज'खिथे थांबा थां नङाबा नोंखौ दा आङो खानाय साबसिनजोबगोन आं थेंक इउ हापां जेबो नङा सानसे लोगोआवलाय मानो थेंक इउ थालायनांगौसै जेबो नङा टफिराम साला जल्दि नांनोसै फै नोंनि टपिकखौ दिनै खुनासो गारगोन आं दोंबेसे खानाय दं नोंनि खर'आव नायथारनांबो दे नांनोबालाय फै गोख्रैनो फै होमबालाय अमाराजा आरो टफिराम बांद्राय दा खालामबाय थासैलै सानैखौबो हख्लायगोन आं दा आल्ला गावजों गावल'सो बुलायनो नांलायनो रोंगौ दा नोंसोरलाय मालायजों हादों नोंसोरो मालायजों हा गावजों गावल' बुलायनाय गावजों गावल' सौलायनाय बेनि अनगा मा दंबावो इसेसेयावनो नांनाय इसेसेयावनो बुलायनाय दानो सानैखौबो हख्लायगोन आङो रागा जोंनांगौबा सिरि था बुलायनो मालायनो सानबाय थानाङा बेयाव अमाराजा बुलायनांला ना प्लिज सोबां दा मिथिबाय सोमस्रि सब नोंनि थाखायनो जादों मालाय हौवाजों सिथाब साला सिथाब आखाइ नोंनि आइथिं नोंनि जालायगासिनो ना माथो मालाय सिख्लाजों सिथाब बेरायो हा आं मोसादोंसो दा आंखौ सोब्बानो खालायबावदों ना नोङो अमाराजा हो अमाराजा नों माने बिदि गावनि दायखौ माने सिमान जाया नोङो आल्ला गबाय नोङो अमाराजा दिनै नारजि बुदां हमथानायखाय नोंबो नारजि बुदां हमथानायखाय गबायब्रा नङाबा नोंखौबो जोनानै नारें जुमब्रा बायदि खालामना दोनगौमोन आं मिथिबाय नोंसोरो मा खालामलायबाय था थांसै आं गुरैलाबायनोसै आङो टफिराम आंखौ निमाहा होदो दे आंनि थाखायनो जाजोब्बाय सोमस्रि जेबो नङा नोंनि थाखायलाय आं जेखौबो मावनो राजि बुजानोबो राजि थैनोबो राजि आं नोंनि थाखाय जेबो साननाङा बेफोरखौ बेखौनो बुङो तुरुलाब आं माबा होनफ्लांबाय नामाब्रा आंखौसो नाहरजोब्बाय माथो बयबो थुदो बेबायदि स्टेजआव बिदि नांलायबाय थानोसै नामाब्रा हनै मानसिफोरा जोंखौ भिडिअ खालामगासिनो दङ थुदो रायजोफोर गासिबो थांजोब्बाय माथोलाय आंखौ गारना बहा जुमाय मोनो जुमाय गलायाबा बन्द' जाबायसो नामा दा थांनांसिगोन धुम चाले धुम गेरे धुम चाले आयो बाला अमाराजासो माथो हा सुदों ना खिदों जाखो बेलाय आइलै आफालै ओइ अमाराजा मा खालामबाय थादों नोंलाय खिदों ना हासुदों आइ दंफाव आंखौ दोनहैनो हागोन ना जोंहा न'सिम मा धार जाखादोंसै नोंनिलाय नोंखौ दोनहैनो आं
दुमफाव सब समावबो मानो उल्थाल'ब्रा ओमफ्राय माथो जाखो फुजायाव मोसौ गायफोरखौ गुमहैनायालाय ना सोरबा मोसौ बलदजों सौना हरजाबाय ओइ दुमफाव सब समावबो मानो जावनायल'ब्रा एसे उन्दुब्रा दिनैनि समाव आय अमारा जा खिथामारगोन ना खिथामारा नोङो हा नङाबा दोनैयाबो थां मालाय नोङो बेफोरखौ खोनासंनो नों दाबो उन्दैनो दङ आं उन्दैना होमबालाय थादो नोंहा आदा थांनोसै आंहा बाय बाय र'ब्रा र' मानो दाबो खिथायाखै मा जामारदों सनसुलु जादों सनसुलु बालिनि घन्टा लांलादां गावानो सोंबाय नालाय खोन्थाबायब्रा खोन्थाबाबो दाय खोन्थायाबाबो दाय होमबाबो लां आं गाबागाव थां ओइ दुमफाव बिदि नङालै आं थाबायनो हालालै थफिराबा जोना हरदों सनसुलुआवनो ओंखायनो थाबायनो हायाखैब्रा नङाबा बेलेग जायगायाव जोनायमोनब्ला आं एसेबां बिदि जानाय नङामोनब्रा आं बेखौसो उल्था जोनानै फैगौमोन आङो आंखौसो बेबायदि चिटिं खालामनानै जोना हरबायलै दहायलै दुमफाव अननानै लांदोब्रा नोंबो मालाय बेसेथो मोजांहाय हा हिनजाव सासे थोआ सोला थास' ओइ दुमफाव सासोबायलै लानानै थांदोब्रा न'सिमल' दोनना फैदो हाय जालु फाग्ला साला गाखोबाय मामेन दाबायदि मिनिबाय थादों गाखोबाय लासै सालायदो दुमफाव आय अमारा मा जानजो हमदोंहाय जानजो हमनाय गैया ओइ दुमफाव लामाखौ हाखर हालाखौ नुवाखै नामा बोरैबा गलांबालाय मा जानांगौ जाखो साइकेलनिफ्राय ओरैबा साना दंखायो आरो आंहा इया नोंसो बिदिना र' आया मा खालामनाय जादोंलै बेनालाय आथो नंजोंहाय आंजों बालाय दाय गेब्लेबायलै मा जाबाय था मेथो चला बाय आला असयबो हिनजाव अमा बिमाया साला लुदुर गैया आरो ना गालांमारबाय आंखौ आयदै दालाय आंलाय बोरै थांबावनांगौ जाखायो दे दसे लामायावनो उन्दुना थाथ'नोसै र' आङो सोरबाफोर फैबा थांफानोसै आया अमा राजा मा लामायाव उन्दुलाबायखो गोदाव सोरावनो नारजिबाय माबा मोनसे खायदा बोरै खालामनानै आंखौ लांदोब्रा हालालै आं थाबायनो दै गोदाव सोराव थौ आखाइ हमना लानानै थांगोन मानो थाबायनो हाया जानांगौ जाखो आयहालै मानो बुजिया र' होमबा थाथ' बेवहायनो उन्दुनानै गारि लाना फैनि जों दे होमबालाय आं बेयावनो नेबाय थानोसै नारजि थाब फै दे औ दे जागोन बे नारजि बुदालाय आधा घन्टा जालायबाय दाबो मोनफैलालै आंखौलाय थगायनासो गालांबाय नामाब्रा बिसोरलाय सोमस्रि मोजाङै हमथादो गोलैगोन ओइ बहा थांनायदोंलै नोंसोरो हा जल्दि ओंखार अके थफिराम आं गोरा हमथाखादों दे सोमसि सना मानो इदिलाय थांनाङाब्रा प्लिज ओंखारलां है बाददो बेफोरखौ बायदा गोसा सलाय दे जागोन आया मानो बिदिलाय सोमस्रि थफिरामा मोजां आखलनि मानसि नङालै दै जाबावगोनलै अमा राजा जेरैबो जारलासो माथो ओइ बमब्र नोंखौ नुनानै जि गोजोननाय मोनबायलै दिनैसो फार्स्ट टाइम नोंनि मोखांखौ नुनानै जा गोजोनबायलै आं बमब्र आच्छा मानोबा बमब्र प्लिज आंखौ न'सिम दोनना फैना आं थानो हाला बेबायदि आच्छा मानो दोनहैनांगौ आं नोंखौ नों आंनि लोगो नङा होमबा नंगौ नामा दै मानो बिदिबायदि धेमालिल' खालामबाय थायोब्रा थांदो ना माबाफोर गारिफोर लानानै फैदो ना आं हाथारलालै ओइ मेंनाय मोनसोदो आंहाबा मानो मेंलायखोब्रा नोंलाय मिनिनानैब्रा नोंसोरनि बुलायनायखौ मिनिनानैनो मेंजोब्बाय आंहा दा बुंसै आरो हनै थफिरामा सोमस्रिखौ बाइकआव लानानै थांबाय बहा लानानै थांखो बिसो मिथिसिगौ आरो सोब्बागोलै माखौ मिनदों ओरैनो मिनिनो ओंखारलाबायदं आच्छा नों थाबायनो हायाखै नामा बुंनोबा बमब्र थफिरामा ओरैबायदि हेड क्वार्टारावनो जोनानै होबाय दा आं जेरैबो थांजाला नारें जुमब्रा बायदिसो बुजोब्बायलै आं थाबायनोनो हानायनिखायनो बोरै नायनि बिसास गैयालै नोंजों लोगोना मालै बेलाय आइया बिदिसो होनबावो आं खोन्थानायखौ भरोसा खालामबावा नामा मा राजा नोंखौ फोथायनाय माने गोरेलनि खुगायाव आखाइ होना लानाय अरे बमब्र मा उल्था उल्थाफ्रा मानो फोथाया मा राजा र' फट' साफायनि आं डेन्जार किउट नुयोब्रा मा राजा नोंखौ बेबायदि थानाय नुबा माने टेनसनाव थानाय नुबा दे मोजां जादों बिदिनो थाबाय था दे खुगायाव अरनानै नोंसोरना नोंखौसो